सिनबाथाय बाल खानायाबो बिराद गोलावथार जाबायमोनलै आंना सिननांगौमोनलै खानायखौ बाल पकेटआबो थाइसे फैसा गैला खानायखौबो सिनबाथाय एबार एसे बेलेग डिजाइनावसो सिननो नांगोनलै मालायफोरा बिराद मोजां मोजां डिजाइन खालामगासिनो माथो खानायफोराव गोदान गोदान डिजाइन फैगासिनो मोनसे मडेलावनो थाबाय थाबा आरो मोजांबो नुवा खानायफोरखौ चेन्ज खालामगोन आं एबार पार्लाराव थांगोन आं बयस पार्लाराव खानायखौ डेन्जार बेलेग स्टाइल हिर' स्टाइल खालामना फैखानांगोन होनबासो श' होसिगोन एबार सोरनि फन फैखोब्रा सिमां सुजुनायफोरावलाय आंहा खानाय मडेलनि बाथ्रा सानगासिनो दंमोन सोरब्रा आसुलासो माथो आंनि सनायासो माथो र' गोसोखांनि सना मोनसे मोजां मोजां ताजा ताजा मोजां खौरां दे खौराङा मा मिथिबाय खौराङा मा आयौ आं खोन्थानोनो मा बोरैबा मोनदे मा मिथिखौ खौराङा दिनै जोंहानि न'आव रावबो गैया रावबो गैया आइबो गैया आफाबो गैया सानैबो आलासि जानो थांदो मामा लोंहानाव दानो मोनफैयानो ओंखाम जानासो फैगोन सना नों फैदो ना न'आव जोंहानाव सना फैना आंनि मेगना नोंखौनो नागिरगासिनो नायनो फैना नों बुंबाय दंमोन ना आंखौ लुगैबाय दं होनना माने आंखौ नायनो लुगैबाय दं होनना बुंदोंमोन ना नों दिनै मोजां चान्स मोनबाय याव फैदो मा खालामलाय दिनै पुरा 100% चान्स रावबो गैया न'आव आयौ नों दहायनिफ्रायनो मानो बुंदि आधा सम ओरैनो थांगोरबायना दालागै आं नोंसोरनि न'आव सौसिगोमोन ना जाम्बिलाय दासो खोन्थादों या दिनै रावबो गैया नोंसानाव दिनै पुरा सिक्सार मारिगोन आं सानसे थागोन आं दिनै नोंसानाव ओंखामबो जाबोगोन आं दिनै नोंसानाव नोंनि संनाय ओंखाम जाबोगोन आं आरो नोंखौबो मोनजाथाराखै नोंखौबो जागोन आं दिनै बेरे मोदै लागायनानै दे सना थांगासिनो आं दे या र' सना दुगैनानै फैदो नों दे सना नों हदाय लेथ्राथार दुगैनो नागिरा साफा जाना फैदे आरो माबा हाथाखौबो बुंखाना फैदे सना दे हाथाखौ दे I'm so excited सना एसेबां समनि उनाव नोंखौ लोगो मोनसिगोन आं दिनै दे फैदो माबारै फै दे सना नेना था आं टिप टप हेन्डसाम जाना थांगोन नों दरजा मोखाङाव नेना था दे सना दे दे दोनसै या दिनैसो दिनै एसेबां समनिफ्राय फुखा जाना दंमोन आं थांसैलाय ओंखारहैसै सोर जालायखो आयौ सयाबिनसो माथो सयाबिनालाय मानो फन हरलायखो हेलौ मालाय सयाबिन मारा अबाव हेलो दा आयो मा बुंखो दा पार्टि KTM बाइक बायबाय थास' मोखाङा पार्टि होगोन बेसेसोनि पार्टि होगोन दा बेसेसो बाजेटनि ओइ बाल टेनसन लानाङा नोङो बम पार्टि होगासिनो बम पार्टि थांगासिनो आं नोंसानि न'खिनो थांगासिनो आं लामायाव ओंखारना था बेहा पार्टि होदो खिन्थु सामफ्रामा मानिनांगोन खिन्थु अमा मासे होखागोन आरो दैयाबो दै मा टाइपनि दै नांगौ नोंनो देसि दैसो नांगोन ना बिदेसिसो नांगोन नेसनेलसो ना इन्टारनेसनेल सब मोनजोबगोन गासिबो दं अहाजासे लों आरो अहाजासे जा आंथ' लोदा खोनानानैनो खुदै गजोब्बाय थानो हाला थांगासिनो आं हाला ओंखारना था दे फान्था साला इयाव नेथ'ना सेथ'ना इफोर मेल गैया खिन्थु ओंखारना था माखार खेला मा खालामनो दा पार्टियावसो थाङो ना गार्लफ्रेन्डखौसो लोगो हमनो थाङो है मुरादाल इसोराबो आंखौसो मेगन सासोयोलै माबा मा खालामनो दा आङो दुखुनि जानलायाव गोलैबायलै आयो एसेबां मोजाङै गार्लफ्रेन्डखौ दिनै लोगो हमनो थांनो नागिरबाय सालानि गार्लफ्रेन्डनि बिमा बिफायाबो दिनैसो न'आव थानो मोननाङाना आरो इ साला पापिस्ट'आबो साला दिनैसो KTMनि पार्टिखौ होनो मोनबायना थै जानलायाव गोलैबायलै केला आङो नै आंनि खुसिखौ नायनो हामारलै साला मेगन सामारो भगबाना इस मा खालामनाया हामगोन दे दा इखिं गार्लफ्रेन्डखौ इखिं ना पार्टि गार्लफ्रेन्डखौबो लोगो मोनथाराखै नायनो लुगैगासिनोमोन आरो इखिंबो लोंनोबो मोनथाराखैमोन लोंनोबो लुगैगासिनो इबो फ्रिया अमा बेदरजों से मा खालामनाया हामगोन दे दा
ओजा पार्टियाबो बम पार्टिबा बयबो लोगोफोरानो फैजोबगोन पार्टि खालामगोन इन्जय खालामगोन लोंजोबगोन इखिं आं जा गार्लफ्रेन्डनाव थांबा पार्टियाव थांनायासो हामगोन नामा फ्रियावनो लोंनाय जानाय मस्ति गासिखौबो मोनजोबगोन ए आरो जायखिं पार्टियाव थांबा गार्लफ्रेन्डआ मा होनना थगायनो इथ' थाङा होनबा फन खालामबाय थागोन मा होनना थगायदों बिसोरनाव थांला होननानै थांगोन होननाबो खोन्थाफ्लांबाय आङो इसेसै ओइ बाल दाउग्ला नों खोनायाखै नामा दहायनिफ्रायनो नोंसोरनि लामायाव हर्न बाजायगासिनो साला सैमा दंब्ला मा बाल सानबाय थादों ओंखारनो होनाया थांनो बाल दाख्लैफ्रायबाथ' लोंनो गाख्रबगासिनोमोन दिनै दा फ्रियावनो मोन्दों दा मा ओंखाराखैबो बालाखैबो बाल र'लाय बाल आंहाबा टेनसन जाबाय मोनसे खोथा जाबाय दे बाल ओइ बाल टफि गार्लफ्रेन्डआ नेगासिनो दे आंखौ इसानाव थांगोन होननानै आं बुंदोंमोन ओइ बाल नोंनो आरो बाल गार्लफ्रेन्डनि भेजालानो जोबा खालि गार्लफ्रेन्ड नोंनालाय बाल नों फन हरनायनि सिगां नों फन खालामदोंमोन बिमा बिफा रावबो गैयानो न'आव आंखौ लिंहरदोंमोन आंबो आरो इमान दिन लोगो मोनाखै थांगोन दे जागोन दे होनना थांगोन होनहरबाय दा मा होनां पार्टियावसो थांनो ना गार्लफ्रेन्डनि न'आवसो थांनो बुंनाय ओइ इखोनो नोंबो थगायबानो जायोब्रा मा मिथिनोसै बिलाय गोजानावसो दं मबाइलफोरखौ सुइच अफ खालामना दोन नोङा सुइच अफ खालामबा आरो सुइच अफ खालामना लानाय बायसा मोनगोन नट रिचेबल खालामना दोनब्रा नेट मोनाखै बा मायबा जादों होनना थगायबानो जाबाय उनाव है इदि खालामनाया हामगोन ना उनाव आरो मिथिबालाय बाल ओइ फाग्ला मिथियाब्रा बे ट्रिकखौ आंबो निजेनो इउज खालामो थांनो गोसो जायाबा लोंनायनि पार्टि थाबा आंबो थाङा गार्लफ्रेन्डखौ लोगो हमालासिनो लोंहोयोसो आं जाहोयोसो इखौबो नोंनो खाम मबाइलखौ नट रिचेबल खाम मिथिजाबा खिन्थु सेसखा आरो ओइ बाद दिलै बिफोरखौनो सानबाय थायो फाग्ला थौ थांसै थौदोलै बाल मोनजानाय नङा अबावबा फोजोबना दोनजोबगोन खुगा सिना थानांगोन थौ थांसै ओंलै बाल अमा बेदरजों पार्टि खालामहैनो हांसिगोन ओइ बाद दे गार्लफ्रेन्ड बाद दे गार्लफ्रेन्डखौ उनाव लोगो हमसिगोन नोंखौथ' आरो जाम्बालाय गार्लफ्रेन्डखौलाय लोगो हमबाय थानो मोनगोन आरो गोसोबा नों नाथाय नोङो पार्टिखौ मोनबाय थागोन नामा फ्रियावनो जानाय लोंनाय पार्टि बेफोरबायदि सुबिदा बोसोराव खेबफा खेबनैल'सो फैलै जाम्बालाय थौ सानबाय थानांला गार्लफ्रेन्ड बाद दे गार्लफ्रेन्डखौ उनाव लोगो हम पार्टियाव थांसै मजा कर' या थौ ओंलै सालानि गार्लफ्रेन्डखौ उनाव लोगो हमसिगोन पार्टिखौनो खालामनोसै पार्टि थौ मबाइलखौ नटिस खालाम र' थौ नटिस खालामना लाग्रोनि